हेफाजाब होदों आरो रायजो राजायाबो जोंखौ सोद्रोमा मदिगिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद नयनज्योति जोंनि बर' बे बिथांखौ गावनि हाबाफारिया सिनायथि होनो थाखाय मोजाङै खावलायनाय मोजां जाबाय। गोदोनिफ्रायबो सोलिदों, दिनैबो सोलिगासिनो दं। जों राजखान्थियाव आलादा आलादाब्लाबो ओनसोलनि जौगानायनि थाखाय रायजो जानांगोन। जोंहा गेलेमु बिथिङाव भकतपारा हालामाव गोबां जोंहा स्टेट बे समाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों भकतपारा हालामनि गेलेगिरि बिथांमोन दङ आरो थांनाय सासे समफ्राव समाज बिथांमोना सिबियारि नुबोदों, लोगोसे सासे जोंनि डक्टर हालामनिफ्राय स्टेट डक्टर बिमल बर' सार बिथांखौ साननैसो सिखारनानै गावनि सिनायथि होनो जोंनि खावलायबाय। हालामनि मुं लोगोसे गांसे खालामनायजों लोगोसे आर'नाइजों हादोर बिथांखौ आरो बरायनानै लानाय जाबाय। थ' जोंहा गेलेनायनि बिथिङाव माबा मोनसे मोजां जोंहा परिबेस जोंनि हालामाव दङ आरो बेनि थाखायनो रायजो राजा बिथांमोना मोनसे फोथायनायजों बेफोरबायदि हिउज बाजेटनि माने हाबाफारिफोराव बे समाव सिनायथि होनो सानदों जोंनि भकतपारा आइजो अनसाय आफादनि लोगो नेहाथारि निजोम बाग्लारि बिथांखौबो दानि सम सिखारनानै गावनि चेम्पियननि सिनायथि थाखाय होनो जोंहा खावलायनाय जाबाय। 20,000 प्राइज मानि हिसाबै, लोगोसे जोंहा मोनसे ट्रफि थागोन आरो रानार्स आपनि थाखाय 15,000 प्राइज मानि हिसाबै आरो ट्रफि थागोन। बेजों लोगोसे जोंहा हाइ स्करार थाबाय, बेस्ट प्लेयार थाबाय आरो बेस्ट गलकिपार थाबाय। बिथांमोननि माने ट्रफि लोगोसे आरो बिथांमोननि लोगोसे रांनिबो बान्था। बे সময়ত চিনাকি দিব ওলাইছোঁ जेब्ला जिथु बोथि जाबाय आरो इयुनावबो जाबावनानै दरं डिस्ट्रिक्ट जोंहा बे हाबाफारिया अरायबो सोलिबाय थागोन आरो रायजो राजानि हेफाजाब, बिथांमोननि बोसोनजोंनो बे हाबाफारिया, बे बादायलायनाय जि इभेन्ट, बियो अरायबो जेब्लासिम बे हालामाव जोंनि बर' हारिया बा जोंनि हालामनि मानसिया थांनानै थागोन, बै समसिम আমাৰ মাজত माने बे हाबाफारिया উপস্থিত হ'ব পাৰিছে आरो बेनि আমাৰ थाखायनो जोङो অঞ্চলৰে रायजो এজন राजाफोरनि শিক্ষক ভোলা ডেকা ছাৰ, माने তেখেতক খন্তেক সময় बिथांमोना जाबायदि চিনাকি দিবলৈ অনুৰোধ दिनैनि জনাওঁ। थासारियाव जोंखौ हेफाजाब होदों, इयुनावबो बेबायदि हेफाजाब होबाय थागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं दङ आरो रायजो राजाफोरनि फारसे जोंहा खावलायनाय थाखाबाय। सरखारनिसिम माबाफोर खावलायनाय थागोन नामा? सरखारनिसिमथ' जोंहा खावलायनाया गोबां दङ। दा नाय, दिनै हाबुपुर তৰফৰ পৰা 30,000 আমাৰ सुबुङा अडियेन्स हिसाबै बेयाव बाहागो लानानै जोंनि বসন্ত নাথ हाबाफारि ডাঙৰীয়া দেৱক সম্বৰ্ধনা জনাব। সেই সময়ত মই সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ। লগতে ছাৰকো নিজৰ চিনাকি দি সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ। इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जों गोदोनि समाव गोबां राजखान्थि हान्जाखौ जोङो माने मा बुङो, जोंहा खावलायबोदों, नाथाय दिनैसिम बेयाव जेबो इनफ्रास्ट्राक्चार जाया। खिन्थु जों नुबोदों गुबुन गुबुन हालामाव, बिटिसिनि गुबुन गुबुन हालामाव, जाय माने हालामाव बेफोरबायदि जोलुर बादायलायनाया जायो, बैफोराव नांगौबायदि अडियेन्सखौ जों नुनो मोना। बैफोरबायदियाव जोंनि इएम एमसिएलएफोरा माने हाजासे माने रांनि माने हेफाजाब होयो होननानै जों मिथियो। बे समाव भकतपारा बायदि हालामाव जोङो जाबायदि थासारियाव हाबाफारि, जिबो रायजो राजानि सापर्ट बाहागो लानाय, बेफोरबायदि जायगायावसो माने बिथांमोना जेबो हेफाजाब बा अनसुंथाइ होनो नागिरा आरो जोंनि बरदारिं एरिया हिसाबै जोंनि फारसे बिथांमोना जेबो इन्टारेस्ट माने दिन्थिया, बेखौ जों नुबोदों। ओंखायनो जोङो पलिटिक्सनि बेलायाव जों सोब माने मालाबा जोंहा बिराद दुखु गोनां मोनसे माने थासारि। बे समाव जोंनि गेजेराव जनार बिथांमोन दङ। जनारमोननि सिनायथिखौ बिजेपि होन, जोंनि कंग्रेस होन, रावबो गुवाहाटि बड'लेण्ड पलिटिकेल हान्जाया जोलुर बादायलायनायनि मानगोनां जोंनि हालामखौ नाया मावफुं आरो बेयो मासिगिरि बरदारिं बाबुल चन्द्र बर' बिथांखौ बिथांमोना सामलायनो थाखाय बे गुरै खावलायनाय एरियाखौ जाबाय। लानानै इन्टारेस्टिं मोनो ना मोना बेखौ जों मिथिया, खिन्थु बिथांमोना जोंनो नांगौ बायदि हेफाजाब होयो। गोदान सरकारा जोंखौ पलिटिकेल नोजोरजों नायालासैनो एज ए हल जोंनि हालामनि बा जोंनि गेलेमु बिथिंनि बा जोंनि এই সময়ত আমাৰ मा আলহী কিছু ৰৈ গৈছে। बेलायाव সেই সময় তেওঁলোকক চিনাকি দিব ওলাইছোঁ। सानालासिनो बिथांमोना डेभेलपमेन्ट सानोबा जोंहा मोनसे गोजोननाय थागोन। बेखौनो बिथांखौ खावलायो। बिथांमोना पलिटिकेल दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावनांगौ, इन्टारेस्ट होनांगौ आरो बिसेस स्पेसियेलि दिनै नैबे जायगानिफ्राय आं भकतपारा दख'रा एबसुनिफ्राय बेखौनो खावलायगोन जे भकतपारा बड' स्पर्टस प्लेग्राउन्डखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि बेलायाव बिजेपि हान्जायानो जाथों मानो, बेयाव माने खामानि मावनांगौ आरो हेफाजाब खालामनांगौ आरो इनफ्रास्ट्राकचारखौ माने खालामनांगौ होननानै जों खावलायो। आरो बर्थमान जि जोंहा बिटिसिआव बिपिएफ हान्जाया सरकार जाबाय, बिथांमोनाबो जेबो गोनो गोथो सानालासिनो भकतपारा हालामाव गेलेग्रा फोथारा जे जौगानांगौ, बेनिखाय खामानि मावनांगौ बा बिथांमोना गोसो होनांगौ, दख'रा खावलायनाय। नै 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 नै। नैलाय এই কি হইলো? সাপোর্ট করলে কি আছিল ভাইজান? এই যে ইফালে আকৌ মই একবাৰ এক চক্কৰ মাৰি দিওঁ আকৌ এবাৰ। এই ইফালে বৰষুণ বৰষুণ। কেৰা কব, কেৰা কব ৰে ভাইজান? হা, কৈ থাক। হা হা, बड'सा प्रडाक्सन होननानै सेरबानो फैगोन हा इउटुबाव। बेथिं नायबाय था, नैया একবাৰে হৰিচিঙা জিতিবলৈ কৈছে, কিন্তু এতিয়াও সময় আছে, ৰিজাল্ট সম্পূৰ্ণ হোৱাই নাই। এতিয়া চাওক, এইয়া চাওক দৰ্শক, অলপমান পুনৰ মই দেখুৱাবলৈ সক্ষম হৈছোঁ। কিরকম লাগছে ভাইজান? হৰিচিঙা জিতছে, গোল দিছে, তোমরা হাল্লা করছ। ইনু আছে গোল, ইনু ইনু ওরা আছে বলে, বুঝছো? গোলটা দেখবা, এই মোবাইলে আছে। রোহিত কোন দিকে সাপোর্ট গো? হে পুনিয়া না হলে তোমার সিলাই ভাড়াবো, বুঝছো? পুনিয়া না হলে এই যে হরিসিংহা জিতছে রে, একটা গোল দিল না, হরিসিংহা জিতছে। এইয়া চাওক, আকৌ মই এক চক্কৰ মাৰি দিওঁ ভাইজান, ঠিক আছে? হৰিসিঙাৰ ছাপৰ্টাৰ বহুত আছে। এইয়া সিহঁতে আকৌ হৰিসিঙাই একটা গোল কৰিবলৈ সক্ষম হৈছে বৰ্তমান, এটা গোল কৰিবলৈ সক্ষম হৈছে। এয়া চাওক, পুৰা ছাপৰ্ট কৰি আছে, খেল শেষ হোৱাই নাই, চাই আছে। এয়া চাওক, গোল দিছে, এক গোল, এক গোল দিছে। এয়া চাওক, দৰ্শকক এক চক্কৰ মাৰি দেখুৱাম মই। এইয়া চাওক। মানৱ ভাইজান, তই ইয়াতহে বহিম, সেইফালে চোৱা নাই যে বৰ্তমান বেউছ। এ বঢ়িয়া বঢ়িয়া বঢ়িয়া। এয়া চাওক, একবাৰে 100% বঢ়িয়া জেগা এইটো, চাফ চিকুণ, বঢ়িয়াকে খেল চাই আছে। এয়া চাওক পুৰা। আমি আমায় সাপোর্টা। ও আচ্ছা, সবখনো আচ্ছা। হৰিচিঙা এক গ'ল দিছে, এক গ'ল দিছে। তেতিয়া গ'ল নিদিয়া সময়তো হৰিচিঙাক ছাপৰ্ট কৰিছিল মানুহকেইজন। পুনিয়াৰ ছাপৰ্টো আছে, হৰিচিঙাৰ ছাপৰ্টো আছে, এনেকুৱাই। এয়া চাওক, পূৰা খেল চাই আছে। আজি মানে চূড়ান্ত খেল, পূৰা আৰামত বহি। এয়া চাওক, বৰ্তমান বৰষুণে অকণমানো আমাক দিগদাৰ নিদিলে। যোৱাকালি বৰষুণ দিছিল ৰাতিত, কিন্তু এয়া চাওক, আৰামত ফুটবল আমি উপভোগ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। মাজে মাজে অলপ চলপ পানী আছে, তৎসত্বেও খেল হৈ আছে সুন্দৰকৈ খেল। এইফালে চব দৰ্শকক মই দেখুৱালোঁ। পুনিয়া জিতব না হৰিচিঙা জিতব, সময়ে ক'ব। হা, বৰ্তমান এক গ'লত অগ্ৰগতি লৈ আছে হৰিচিঙা টাউন ক্লাব, কিন্তু সময় এতিয়াও হাতত আছে, কোনে জিতে সময়ত গম পাম। এয়া চাওক পুৰা, এয়া চাওক, হৰিচিঙা ফালে ছাপৰ্ট আছিল। এইফালে চাওক আপোনালোকে, এইয়া চাওক, ছাপৰ্টাৰ হৰিচিঙা ফালে আছিল। হৰিচিঙা এতিয়াও সময় আছে, সময়ত গম পাম একজেক্টলি কোনে শেষ হাঁহি মাৰিব পাৰে। 52, ঠিক আছে। হরিসিং 2 নম্বর পাগলা বিলিয়ন। আচ্ছা, বল খেলা, হাই হাই। আচ্ছা, বঢ়িয়া। नैया पुरा फुटबल गाहाम मोनग्रा रायजो राजा पुरा पुरा नायगासिनो। ओइ बेबो आब' जना खेरायाव जना नायबाय थादोंलै। बरिया। ओइ आबिदि सापर्ट होदोंलै नोंसोरो? হরিসিংহা। ও হरिसिंहासो सापर्ट होदों नुदोंना? ए भाइजान, नैया नैया ओइ नकमा बादिगिन, आंनि बेटारि आंनिया not enough हंन। ए इया बन्जक, आंनि स्पेस बन्जक।